खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। बडोलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव हारि निउ इयार बिथाङा सेथि मासेयाव देरहासार जानो हाबाय। बिथाङा मेथाइ रोजाबगिरिमोन आरो बिथाङा सेथि मासेयाव देरहासार जानो हानाय लेखायै ट्रफिजों लोगोसे 75,000 रां बान्था मोननो हाबाय। पंकज बसुमतारी बिथाङा फार्स्ट रानार आपआव देरहासारनो हादों। बिथाङा मोसानानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंदोंमोन आरो बिथाङा फार्स्ट रानार आप हिसाबै देरहासारनो हानायजों लोगोसे बिथांनो ट्रफि आरो 45,000 रां बान्थाखौ होनाय जादों। तुलसी नार्जारी बिथाङा फेशन दिन्थिनानै सेकेन्ड रानार आप जानो हादों आरो बिथांनोबो ट्रफि होनायजों लोगोसे 30,000 रां बान्था होनाय जादों। रोंगौथि गोनां सुबुंफोरखौ नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलसिम लांनो थाखायनो बडोलेण्ड गट टेलेन्टखौ खुंनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों खुंफुं आफादनिफ्राय आरो आसामनि 19 जिल्लायाव बेनि अडिशनखौ लानाय जादोंमोन। दा फैयै फैयै फाइनाल राउन्डआबो जोबनानै थांबाय, जायखौ गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायथिदों खुंफुं आफादनिफ्राय। आरो जायनाखि रोंगौथि गोनां सुबुंफोरखौ नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलसिम लांनायनि थांखि दं, बेनिखायनो ग्रेन्ड फिनालेआवबो नेशनेल लेभेलनि करिय'ग्राफार आरो इन्टारनेशनेल लेभेलाव दैदेनग्रा आलासिफोरखौ लेंहरनाय जादों आरो बिथांमोनजोंबो सावरायनाय जादों होननानै मिथिहोदों। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय बिजेपि सोरखाराव रायजोआव हिन्दु मुस्लिम खालामनाया बांनायखौ नुनो मोननाय जादों। डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि उदाङै मुस्लिमफोरनि हेंथा बिबुंथि होनाया रायजोआव हिन्दु मुस्लिमनि गेजेराव सानसे गेदेर दावराव लाबोगोन नामा? हिन्दु समाजखौ रैखाथि होनायनि मुङाव राष्ट्रीय बजरं दल, जाय धोरोमनि आफाद, बिथांमोनहा आसामनि 28 जिल्लानि 400 सुबुंफोरखौ लानानै फिजिकेल ट्रेनिंनिफ्राय लानानै हाथियार गैयालासे बोरै दावहा नांनांगौ, दाहाल थुंग्रिजों बोरै सुथुरजों दावहा नांनांगौ आरो बोरै रैखाथि होनांगौ, बोरला थिरखौ माबोरै गावनांगौ, बेनि अनगायैबो पिस्तल आरो सिलाइजों सुथुरजों बोरै नांनांगौ, बेनि सायाव ट्रेनिं होनाय जादों होननानै फोरमायथिदों राष्ट्रीय बजरं दल आफादनिफ्राय। आरो बिथांमोनहा बेफोर ट्रेनिंखौ मंगलदैयाव थांनाय सानब्रैनिफ्रायनो होगासिनो दङ। राष्ट्रीय बजरं दलनिफ्राय फोरमायथिदों दि हिन्दु समाजा खैफोदाव दं, बेखौ मेलेमजिबिफोरा सावरायदों आरो भारत हादरखौ माबोरै हिन्दु हादर बानायनो हागोन आरो जोंनि बिब' बिनानावफोरखौ लाभ जिहादनिफ्राय माबोरै रैखा खालामनो हागोन, बेनि सायाव सावरायदों होननानै बुंथियो। आसामावबो लाभ जिहादआ जोबोद गोख्रैथिजों बांगासिनो दं होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे बिसायख'थिनि समाव बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो दानि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा लाभ जिहादनि हेंथायै आसामाव आयेन लाबोनायनि खोथाखौ बुंथिदोंमोन। नाथाय 7 बोसोर बारलांबाय आसामाव लाभ जिहादनि हेंथायै सोरखारा आयेन लाबोआखै होननानै बुंथियो आरो बे बोसोरनि डिसेम्बर दानावनो लाभ जिहादनि हेंथायै आयेन लाबोनो थाखायबो आसाम सोरखारखौ बुंथियो राष्ट्रीय बजरं दलनिफ्राय। सुपार 50नि गेजेरजों UPSC कचिंनि थाखाय दिल्लीयाव 52खौ मैया दैथायहरबाय। बिटिआर सोरखारनि बानजायनायाव बेसेन नाङै कचिं मोननो थाखाय सायख'जानाय फरायसाफोरखौ क'क्राझार रेलवे स्टेशनाव बिदाय होफैदों प्रमद बर' बिथाङा। प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि UPSC कचिंनि थाखाय क'क्राझार आरो गुवाहाटी रेलवे स्टेशननिफ्राय दिल्ली फारसे रावना होगोन आरो जायफोर फरायसाफोरा UPSC कचिंनि थाखाय सायख'जादों बिथांमोनहा बांसिनै गामि ओनसोलनि आरो गुबुन गुबुन हारिनि फरायसाफोराबो सायख'जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। लोगोसे फोरमायथिबावदों दि UPSC कचिंनि थाखाय सायख'जानाय गिबि बेट्सनि फरायसाफोरा कचिं लानानै फैफिनबाय आरो बिथांमोनहा APSCआव मोजां रिजाल्टबो खालामदों। सिगांनि समाव कचिंनि थाखाय चाणक्य IAS एकाडेमिजों सावरायनानै बेयाव कचिं होनाय जादोंमोन, नाथाय बे खेबाव बाजिराव एन रेड्डीआव कचिंखौ होनाय जागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। सुपार 50नि गेजेरजों UPSCनि थाखाय कचिं होनायखौ 10 बोसोरसिम खालामनो थांखि लादों आरो जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां IAS आरो IPS बानायनायनि थांखि दं होननानैबो फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। मणिपुराव आइजोफोरखौ गाननाय जोमनाय खुहोनानै लामायाव थाबायहोनाय आरो हानजा जिनाहारि खालामनाय जाथाया पुलिसनि सिगाङावनो जादोंमोन। बेरेखा दोलो इन्डियानि 26 MPफोरा मणिपुराव थांनानै गासै थार जाथायखौ मोनदांनायनि उनाव मणिपुर रायजोनि माखासे दुखुनांथाव जाथायफोरनि सायाव मिथिहोफैदों। 26 MPफोरा मणिपुरनि इम्फाल आरो चुराचान्दपुराव दावबायहैनानै रिलिफ केम्पआव थानाय सुबुंफोरखौ लोगो हमहैदों आरो दुखु सुखुनि सोमोन्दै गुवारै सावरायलायदों। मणिपुरनि सैनांनाय सुबुंफोरजों सावरायनायनि उनाव मिथिहोनाय बायदिब्ला गंसे हलावनो 400निफ्राय 500सो सुबुंफोरा थानो गोनां जादों, नाथाय सोरखारनिफ्राय खालि माइरं आरो दालिल' होयो। उन्दै गथ'साफोरनि थाखाय सानसेयाव जेबो जाग्रा आदार गैया, मुलिनि राहा गैया, थानाय जानाय लोंनायजों लोगोसे खिनाय हासुनायनिबो जेबो राहा गैया होननानै फोरमायथिदों, जाय दुखुनांथाव होननानै बुंथिदों MP बिथांमोनहा।
बेनि अनगायैबो 65,000सो नखरफोरा सावजाबाय। बिथांमोनहा माब्लानि समाव गाव गावनि गामि आरो न'आव थांफिननो मोनगोन बेनि जेबो सिमा गैया। बेनि अनगायैबो लामायाव गाननाय जोमनाय खुहोनानै थाबायहोनाय आरो हानजा जिनाहारि खालामजानाय आइजोफोरखौबो लोगो हमनानै सावरायदों होननानै फोरमायथिदों बेरेखा दोलोनिफ्राय, जेराव आइजोफोरा पुलिसनि मोखाङावनो जिनाहारि खालामजादोंमोन। पुलिसा जेबो रैखाथि होनो हायाखै होननानैबो फोरमायथिदों। बेनि अनगायैबो हानजायै जिनाहारि खालामजानाय आइजोफोरनि मादाव सासेनि फिसाया कारगिलावबो दावहा नांदोंमोन, जेराव कारगिलाव हादरनि थाखाय दावहा नांनानै देरहानो हादोंब्लाबो गावनि बिसिखौनो रैखा खालामनो हायाखै होननानै दुखु फोरमायथिदों होननानै मिथिहोदों बेरेखा दोलोनिफ्राय। आरो बेफोर गासै थार जाथायनि सायाव रिपर्ट बानायनानै पार्लियामेन्टआव बेफोर रिपर्टखौ लाबोगोन, जाहाथे मणिपुरनि रायजो राजाफ्रा थाबैनो बिजिरनायखौ मोननो हायो आरो रैखाथि मोननो हायो। बेनि थाखाय दाबि दैखांगोन होननानैबो खोथा होयो बेरेखा दोलो इन्डियानिफ्राय। लोगोसे बिथांमोनहा बुंथिबावदों दि जेब्लानिफ्राय पार्लियामेन्टआव सेसना जागायदों, अदेबानि थांनाय 20 अक्ट'निफ्रायनो प्राइम मिनिस्टारखौ पार्लियामेन्टआव फैनानै मणिपुरनि जाथायनि सायाव बुंफैनो थाखाय दाबि खालामबोदों। नाथाय प्राइम मिनिस्टार बिथाङा मणिपुरनि जाथायखौ लानानै गोनांथि होआखै। गुबुन हादराव दावबायनायावसो बिथाङा मुखुब जानानै दङ आरो बिथांमोनहा दिल्लीयाव थानानैल' गेदेर गेदेर खोथा बुङो होननानैबो बुंथियो बेरेखा दोलोनिफ्राय। पाकिस्तानाव बमा बेफ्रुदों, जायजों 33 सुबुंनि जिउ गोमाबाय। पाकिस्ताननि खैबर पख्तुनख्वा प्रभिन्सआव जादों बे बम बेरनाय जाथाया। रिपर्टनि बायदिब्ला जामात उलेमा-इ-इस्लाम फाजी, सुंद'यै JUIF आफादनि मावथिफोरा धर्ना होनाय हाबाफारि लादोंमोन, जेराव आफादनि गोबां मावथि सुबुंफोरानो बाहागो लादोंमोन आरो धर्ना होनाय हाबाफारियाव सासे दैदेनगिरिनि बिबुंथिखौ खोनासंबाय थानाय समावनो धर्ना होग्रा सुबुंफोरनि गेजेरनिफ्रायनो सासे सुइसाइड बम्बारा बमाखौ बेफ्रुहोदों, जायजों 33 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 200नि गोबाङा जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंफोरा फ्राय गासैबो गोब्राब थासारियाव दं होननानै मिथिहोदों, बेनिखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानैबो मिथिहोदों। रिपर्टनि बायदिब्ला जामात उलेमा-इ-इस्लाम फाजी JUIF आफादनि सायाव गाग्लोबनाया बेयो गिबि खेब नङा। बेनि सिगांबो बे आफादखौ थांखिनानै गाग्लोबनाय जाथाया जाखांबाय, नाथाय बे खेबाव सोर उदखारि हान्जाया गाग्लोबदों बेनि सायाव दासिमबो रावबो उदखारि हान्जाया सिमान लायाखै। बेनिखायनो जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो थाखाय JUIF आफादनि गाहाय मौलाना फाजलुर रहमान बिथाङा पाकिस्ताननि प्राइम मिनिस्टार शेहबाज शरीफ बिथांनिसिम दाबि दैखांदों। लकसभानि बुंथिगिरि ओम बिरला बिथांनि नुजाथिनायाव आयेन आफादनि नमाखौ मैया बेखेवनानै होबाय, जेराव ओम बिरला बिथांजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांमोननि नुजाथिनायाव बेखेवनाय जादों। आसाम आयेन आफादनि बे नमाखौ थांनाय 12 बोसोर सिगांनो तरुण गगৈ बिथांनि दैदेननायाव कंग्रेस दोलोआ जागायजेनदोंमोन, जायखौ 10 एकर्स हायाव बानायनाय जादों आरो गासै 351 कौटि राङाव बानायनाय जादों। थांनाय 12 बोसोर सिगां आसाम आयेन आफादनि नमाखौ लुनो थाखाय गायसननाय जादोंमोनब्लाबो नमानि डिजाइनफोरखौ BJP सोरखारनि समाव एसे सोलाय-सोल' खालामनाय जादों, जेराव बर' हारिनि माखासे सिनायथिया आसाम आयेन आफादनि नमायाव बेरखांनायखौ नुनो मोननाय जादों, जेरै आर'नाइ, डिमापुरनि बायखोन्दा नेरसोन बायदि डिजाइन थानायजों लोगोसे गुबुन गुबुन रावजों आसाम आयेन आफादखौ लिरनायनि अनगायैबो बर' रावजोंबो लिरनायखौ नुनो मोननाय जादों, जाय जोबोद गोजोनथाव। फोरमायथिनो गोनांदि गोदानै बेखेवजानाय आसाम आयेन आफादाव 180 जिरायनो हानायनि खाबु दङ आरो इलेक्ट्रनिक फिचार्सबो थागोन होननानै मिथिहोदों। नोंथांमोनहा मैदेरनि उदखार, सिखावनि उदखार बायदिफोरखौ खोनानो मोनबाय जानांगौ, नाथाय बे खेबाव एम्फौ सुमुनि उदखारनि थाखाय गामियाव थानो हायै बायदि जादों मोनसे गामिनि रायजो राजाफ्रा। बङाइगाव जिल्लानि मानिकपुराव एम्फौ सुमुनि उदखार, लाख लाख एम्फौ सुमुआ सुबुंफोर थानाय गामियाव उदखार खालामदों। जानाय लोंनायनिफ्राय लानानै बिसना, दंखल जेरैथिंबो लाख लाख एम्फौ सुमु। फोरमायथिनाय बायदिब्ला फोथाराव फाथो बिलाइ आरो माइ आबादखौ जानानै फोजोबस्रांनायनि उनाव दा सुबुं थानाय गामिफ्राव एम्फौ सुमुआ उदखार खालामफैदों, जायनि थाखाय बे गामिनि सुबुंफोरा मुस्रि खोंनानैसो जानो थानो गोनां जादों। उन्दै गथ'साफोरनि खोमा गन्थंजोंबो एम्फौ सुमु हाबनायखौ फोरमायथिदों, जायनि थाखाय उन्दै उन्दै गथ'साफोरखौ जेब्लाबो मुस्रिनि सिङावसो दोननो गोनां जाबाय होननानै फोरमायथिदों आरो उन्दै गथ'साफोरनाव मोनसे सोमखिखांनाय सोमजिदों होननानैबो फोरमायथिदों। जायनाखि लाख लाख एम्फौ सुमुआ गामियावनो साग्लोबजोबदों, बेनिखायनो सोरखारनिफ्राय मदद नागिरहरदों रायजो राजाफ्रा, जाहाथे सोरखारा माबा राहा खालामनानै होयो बेनि थाखाय खावलायहरदों रायजो राजाफ्रा, मानोना एम्फौ सुमुनि थाखायनो गामियाव थानो हायै थासारि जानानै फैबाय होननानै फोरमायथिदों भुगिनांनाय रायजो राजाफ्रा।
रां जाख्ल'नायनि हेंथा जेब्लानिफ्राय सोरखारि मावख'गिरिफोरा हमजादों अब्लानिफ्राय आसाम पुलिसनिफ्रायबो गोबां पुलिसफोरा हमजानो गोनां जाबोदों। सोरबाया 20 रां लानायनि थाखायनो सासपेन्ड खालामजादों आरो सोरबाया रोजा रोजा रां लानानै हमजानो गोनां जादों। बे खेबाव जरहाट सदर पुलिस थानानि साब इन्सपेक्टर इउबि प्रणब नाथआ हमजादों। 20,000 रां लाफुबाय थानाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमनि आखायाव हमजानो गोनां जादों बिथाङा। फोरमायथिनाय बायदिब्ला मोनसे क्रिमिनेल केसनिफ्राय रेहाय होनो थाखाय 20,000 रां लादोंमोन प्रणब नाथआ। बेयावनो रांजों लोगोसे साब इन्सपेक्टर प्रणब नाथखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि रां जाख्ल'ग्रा सोरखारि मावख'गिरिफोरखौ हमनाया गोलाव समनिफ्रायनो जाबोगासिनो दं। जुदि नोंथाङाबो रां जाख्ल'योबा नोंथाङाबो बेनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम, नङाबा फैबाय थानाय समफोराव नोंथाङाबो रां जाख्ल'नायनि दायाव हमजानो हागौ आरो साख्रि खोमानांनो हागौ। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।